खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सोलोंनायगोन नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम पीएम किसान सम्मान निधि योजनानि माखासे गोनांथार आपडेटखौ हरनो सानदों दे जेरै नोंथांमोना गासिबो गोसोआव दं जानो हागौ जोंहा पीएम किसाननि थाखाय सिगांथाराव एप्लाइ बोरै जादोंमोन अफलाइनैसो जादोंमोन आरो आधार कार्ड गैयाबाबो नोंथांमोना पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनानै फैसाखौ मोननो हादोंमोन नाथायबाथ' नोंथांमोना दायो फैसाखौथ' मोननो हाला सिगाङाव अफलाइन एप्लाइ खालामनाय नोंथांमोना दा बेनिखायनो नोंथांमोना सिगाङाव जायफोर अफलाइन एप्लाइ खालामनायमोन फैसाखौ मोनलाबा नोंथांमोना दायो मा खामानिखौ मावनानै लायोबा फैसाखौ मोनफिननो हागोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोननिया पीएम किसाना इनएक्टिभ जानानै फैसाखौ मोनलाबा एबा इनएलिजिबिलिटि जानायनि जाहोनाव नोंथांमोना फैसाखौ मोननो हालाबा मा खामानिखौ मावनानै लायोबा नोंथांमोना फैसाखौ मोनफिनगोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों आरो जोंहा दासान्दि ओरैबायदिबो केस जानानै फैदों लेन्ड सिडिंआबो जाबाय बिनिफ्राय आधार कार्डआबो बेंक एकाउन्टजों लिंक जाबाय इक्यूआईसिआबो जाबाय अब्लाबो बिथांमोना एफटिअ प्रसिड जायनि थाखाय बिथांमोना फैसाखौ मोननो हायाखै दे दा बेनिखायनो बिथांमोना फैसाखौ मोननो थाखाय मा खामानि मावनांगोन एफटिअ प्रसिडआ मा आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायग्रोनाय थाबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै जायफोर नोंथांमोना सिगाङाव अफलाइन एप्लाइ खालामनायमोन आधार कार्ड होआलासिनो अब्ला नोंथांमोना दायो मा खामानिखौ मावनांगोन फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसारफोराव थांखानांगोनखा बिनिफ्राय गिबियावनो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनायनि सिगांनो नोंथांमोना माखासे खामानिखौ मावना लानांगोन जेरै बेंक एकाउन्टजों आधारखौ लिंक खालामना लानो नांगोन नोंथांमोना बिनिफ्राय लिंक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना हानि गासिबो डकुमेन्ट्सआ नोंनि बे हानि गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव लाना थांनांगोन बिनिफ्राय अफलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोङो होनाय बेंकनि पासबुकआ एबा बेंकनि डिटेल्सआ बेंक पासबुकखौ नोंथांमोना लानानै थांनांगोन आरो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव आधार कार्डखौबो नोंथांमोना लानानै थांबानो जाबाय बिनिफ्राय डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बुंहैनांगोन सिगाङाव अफलाइन एप्लाइ खालामदोंमोन होननानै बिनिफ्राय बिथांमोना नोंनि डिटेल्सखौ बिथांमोना नायगोन बिनिफ्राय नोंनि बे बिथांमोना बे पीएम किसाननि एकाउन्टखौ बिथांमोना आधार कार्डजों लिंक खालामना होगोन मानो होनोबा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा दा पेमेन्टआ बोरै जायो पीएम किसाननि पेमेन्टआ आधार बेस पेमेन्ट जायो आधार मदैसो जोंहा पेमेन्टआ जायो आधारजों जाय बेंक एकाउन्टआव लिंक थागोन बे बेंक एकाउन्टआवसो जोंहा फैसाया हाबो दा बेनिखायनो बिथांमोना गासिबो खामानिखौ मावनानै होगोन नोंथांमोनाल' माथ्र' आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना ला हानि गासिबो डकुमेन्ट्सआ बेखौ डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना हैनो नांगोन बिनिफ्राय माबाखौ बेंक पासबुकआ बेखौ नोंथांमोना लाना थांबानो जाबाय ओमफ्राय इक्यूआईसिखौबो बिथांमोनानो खालामना होगोन डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसावनो नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनो नांगोन दै बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना इनएक्टिभ इनएलिजिबिलिटि जानाय नोंथांमोनाबो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनांगोन इनएक्टिभआ मानि थाखाय जायो सोरबा फार्मारा थैबाय बेबायदि होननानै बिथांमोना रिजनखौ होयो दा बेनिखायनो फार्मारा थैयाखैबाबो बेबायदि होनायखौ नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांबासो नोंथांमोना बेखौ एक्टिभेटखौ खालामफिननो हागोन हानि गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना हैनानै बिनिफ्राय इनएलिजिबिलिटि जानायाथ' जोंहा इलिजिबोलनि सायाव जाहैसिगोन जुदि नोंथाङा थारैनो इलिजिबोलबा नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै बुंहैबानो जाबाय आं थारैनो इलिजिबोल नाथायबा इनएलिजिबिलिटि जाहोननि थाखाय आं दायो फैसाखौ मोननो हायाखै होननानै नोंथांमोना खोन्थाहैदो अब्ला बिथांमोना माखासे खामानिखौ मावनानै होगोन दानिया फैदो जोंहा जायफोर एफटिअ प्रसिड न' जानानै दङ नोंथांमोननिखौ आं बेखौ आसुरित जानानै दं आरो आंबो जेनेबा गासिबो लेन्ड सिडिंआबो जाबाय बिनिफ्राय जोंहा माबायाबो जाबाय आधाराबो बेंक एकाउन्टजों लिंक जाबाय बिनिफ्राय इक्यूआईसिआबो जाबाय नाथायबा फैसाया एफटिअ प्रसिड न' जानायनि थाखाय बिथांमोना फैसाखौ मोनाखै नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनो नाङा जोंहा ओरैबायदिबो जायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआसो जोंहा बे फैसाखौ सोना हरो नालाय मालाबा जोंहा बारा फैसा सोना हरो बबेबा इन्स्ट्रुमेन्टआव मालाबा जोंहा खम फैसा माने जयै आं बुंदों दै टटेल फैसाखौ आं बेहाय बुंदों दा बेनिखायनो बेहाय जोंहा मालाबा फैसाया हाबा एफटिअआ जोंहा प्रसिडआ जाया दा बेनिखायनो बेखौ सिन्था खालामनो नाङा 14 इन्स्ट्रुमेन्टनि फैसायाव नोंथांमोना जयै मोननो हागोन जुदि फैसाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ टटेल बुरजा सोनानै हरोबा जेनेबा नोङो 14 इन्स्ट्रुमेन्टनि फैसाखौ दाबो मोनाखैबा एफटिअ प्रसिड न' जानायनि थाखाय नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा 14 इन्स्ट्रुमेन्टआव नोंथांमोना जयैबो मोननो हागौ बिनिफ्राय आं दहाय बुंदोंमोन जेनेबा अफलाइन जायफोर सिगाङाव एप्लाइ खालामनायमोन नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया दे मानो होनोबा नोंथांमोना बेहाय माखासे लस जागोन गोदान एप्लाइ खालामबा सिगाङाव अफलाइन एप्लाइ खालामनानै नोंथांमोना फैसाखौ हमना ला 90 इन्स्ट्रुमेन्टसिम नोंथांमोना मोन्दोंमोन नाथायबा 90 इन्स्ट्रुमेन्टनिफ्राय नोंथांमोना दाथ' जोंहा 14 इन्स्ट्रुमेन्टसिम जाबाय नालाय दा बिसिम मोनैखौ नोंथांमोना बे सिगांनि एकाउन्टखौनो बानायना लायोबा नोंथांमोना जेसेबांखिनि मोनाखैमोन बेखौ नोंथांमोना जयै मोननो हागोन दा बेनिखायनो गोदान एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया सिगांनि एकाउन्टखौनो नोंथांमोना मोजाङै बानायना लाहैबानो जाबाय डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव अब्ला नोंथांमोना जेसेबांखिनि इन्स्ट्रुमेन्टनि फैसाखौ मोनाखै बेखौ नोंथांमोना खेबसेयैनो जयै मोननो हागोन जुदि नोंथांमोना दायो खामानिखौ मावनानै लायोबा नोंथांमोना फैबाय थानाय 14 इन्स्ट्रुमेन्टनि
फैसायाथ' जोंहा नभेम्बर मासाव हाबगोन नालाय बे नभेम्बर मासाव एबा 15थि इनस्टलमेन्टआव नोंथांमोना ज'बो मोनहैनो हागौ। दा बेनिखायनो सिगांनि एकाउन्टखौनो पिएम किसाननि सिगांनि एकाउन्टखौनो नोंथांमोना मोजाङै खालामना लाफिनबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना हाबै इनस्टलमेन्टनि फैसाखौबो मोननो हायो। जायफोर गोदान एप्लाइ खालामथारनो सानदोंबाथ' नोंथांमोना गोदान एप्लाइआथ' नोंथांमोना सिगांनि फैसाखौथ' मोननो हाया, गोदानसो जाहैबाय नालाय बियो। जायखिजाया नोंथांमोना इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनगोन आरो। दा बेखिनियानोमोन। माबाफोर सोंनांगौ दङबा एबा माबाफोर प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना सोरनियाबाफोर नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन। बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालाम आरो चेनेलाव जायफोर नोंथांमोना गोदानै फैनाय आरोबाव आं गुरै खावलायहरबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। गोजोन्थों।